हेल' लोगोफोर खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आव आं नोंथांमोननो खिन्थागोन जे रिसेन्टलि नोंथांनि चेनेलखौ सोर साबस्क्राइब खालामदों एबा नोंथांनि चेनेलखौ सोर साबस्क्राइब खालामदों बेखौ बोरै नायनो। अब्ला आं खिन्थागोन जे बेयाव सिम्पोल ट्रिकै गुगल क्रोमआव आरो बेटा स्टुडिअ'आव। बिनि सिगां आं नोंथांनो फंसे बाथ्रा आङो फोरमायनो सानो। गोबाङानो इउटिउबारफ्रा माखासे निउ इउटिउबारफ्रा मा खालामो, गुबुननि चेनेलाव थांनानै साब खालामनायनि कमेन्ट हरो। आंबो नोंखौ साबस्क्राइब खालामबाय, नोंबो आंखौ साबस्क्राइब खालाम होननानै। बेफोरबायदि कमेन्ट हरैया मोजां लोगोफोर, मानो होनब्ला साब खालामनाया मोजां नङा आरो इउटिउबा बेखौ माने स्पाम खालामो, बे कमेन्टखौ स्पाम खालामनानै दोनो। बेफोरबायदि गावनि बबेबा मोनसे कमेन्टआव बबेबा मोनसे लिंक हरगोन, गावनि चेनेलनि लिंक हरगोन, आंखौ नैबे आंनि चेनेल, बेयाव साबस्क्राइब खालाम नोंथाङा होननानै बेफोरबायदिबो लिंक दाहर आरो गुबुननि जेनेबा मबाइल नाम्बारबो दाहर। बेफोरबायदि माने कमेन्टआव माने जोबोद रुल दङ इउटिउबाव, बेफोरबायदि कमेन्ट हरनो नाङा। मेन साबस्क्राइबाराथ' लोगोफोर जोंना फैखागोन, गोसोबायदि हारसिङैनो फैगोन। मेन इउटिउबारनि टारगेटआ मा जानांगौ लोगोफोर? वाट्च टाइम, भिउस, बेखौसो जोङो होसोनांगौ। माने साबस्क्राइबारा वाट्च टाइम फैयोब्लानो नोंथांनो साबस्क्राइबारा अलरेडि अट'मेटिकलि बारायबाय थागोन। बेनिखायनो नोंथाङा माने मेन कन्टेन्ट, मेन टपिकखौसो माने टारगेट लानांगौ। भिउसआ बोरैहाय भिउस मोनगोन, बोरैहाय वाट्च टाइम मोनगोन, बेखौसो टारगेट लानांगौ। आरो साब खालामनाया ओरैबायदि, नोंथांनि चेनेलखौथ' साबस्क्राइब खालामगोन, नोंथाङाबो बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन, बाट नोंथांनि भिडिअसखौथ' बि नाया, नोंबो बिनिखौ नायनाय नङा। मानो होनबा अनलि साबस्क्राइबारल' नांगौ। साबस्क्राइबार मोननानै मा जानो लोगोफोर? वाट्च टाइम जुदि भिडिअखौनो वाट्च खालामाबा बेनो नांगौ गुबुन कन्टेन्टनि चेनेल, नोंनोबो नांगौ गुबुन कन्टेन्टनि चेनेल, बाट साबस्क्राइबल' खालामनानै दोनगोन बियो, नोंथांनि भिडिअखौ नायनाय नङा। अब्ला मा लाब? जेब्ला नोंथांनि वाट्च टाइम एबा भिउसआ फैगोन, साबस्क्राइबारा अट'मेटिकलि फैखागोन। अके लोगोफोर, अब्ला आं खिन्थानोसै, रिसेन्टलि नोंथाङाबो बिराद नायनो लुगैयो खोमा जे आंखौ सोर साबस्क्राइब खालामदों। साबस्क्राइबारा आंना बारायगासिनो, दिनै सासे, गाबोन समफोर सानै, बेफोरबायदि बारायगासिनो। अब्ला बबे चेनेला, बबे मानसिया नोंथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों बेखौ बोरै नायनो हानो? इजिलि आं क्रोम ब्राउजार बेटा स्टुडिअ आं खिन्थानो सानबाय। आसा खालामो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै। अब्ला थौदो मबाइल स्क्रिनाव आं खिन्थानोसै क्रोम ब्राउजार बेटा स्टुडिअ। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। आङो बेहाय क्रोम ब्राउजार अपेन खालामनोसै। नोंथाङाबो क्रोम ब्राउजार अपेन खालामदो। बेयाव क्रोम ब्राउजाराव क्लिक खालामनानै नोंथांनि इउटिउबनि चेनेल, बे चेनेलखौ बेयाव लगइन खालाम, सार्च खालामनानै नोंथाङा क्लिक खालामनानै हो। अके, अब्ला बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। दानिया 3 डटआव क्लिक खालामनानै, बे आगदाथिंनि गोजौनि 3 डटआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै डेस्कटप साइडआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेहाय डेस्कटप साइडआव क्लिक खालामब्ला कम्पिउटार स्क्रिननि फैगोन। मानो होनबा जोङो क्रोम ब्राउजाराव इउटिउबनि सोमोन्दै बेटा स्टुडिअआवसो गासिबो खामानिखौ मावजोबनांगौ, बेनिखायनो जोङो डेस्कटप साइडआव सिगां लाबोग्रोनांगौ। दानिया डेस्कटप साइडआव क्लिक खालामनानै नोंथांनि लग'आव नोंथाङा खनसे क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनानै इउआर चेनेल दङ, बे इउआर चेनेलाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। अब्ला बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। बिनि उनाव दानिया कास्टमाइज चेनेलाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेहाय बे कास्टमाइज चेनेलाव आङो क्लिक खालामनोसै। अके, कास्टमाइज चेनेलाव क्लिक खालामनानै बेफोरबायदि इन्टारफेस फैबावबाय। दानिया नोंथाङा मा खालामनांगोन? नैबेहाय नोंथांनि चेनेलनि लग'नि गाहायाव डेशबर्ड, बे डेशबर्डआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बे डेशबर्डआव क्लिक खालामबानो नोंथाङा गासैखौबो बुजिजोबनो हागोन। बे डेशबर्डआव क्लिक खालामनानै बोरै मा जायो, एनालिटिक्सआव जों माबोरै चेक खालामनांगौ, साबस्क्राइबारखौ नोंथाङा दिनाव बेसेबां मोनदों, बबे भिडिअनिफ्राय नोंथाङा बेसेबां इनकाम खालामदों, बेयावबो नायनो हायो। जेरै आङो दाख्लैसो आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन वाइटि स्टुडिअआव। नोंथाङा बेसेबां भिउसआव, बेसेबां वाच टाइमाव बेसेबां डलार मोनदों, बेसेबां मा बेनि सोमोन्दै आङो वाइटि स्टुडिअआव थांनानै खिन्थाहैदोंमोन। बाट बे वाइटि स्टुडिअनि बारगायैबो बे बेटा स्टुडिअ क्रोम ब्राउजाराव नोंथाङा गासैबो नायजोबनो हायो। बेफोरनि सोमोन्दैबो आङो भिडिअ लाबोबाय थागोन। अब्ला आं दिनैनि टपिकआनो जाहैबाय रिसेन्टलि साबस्क्राइबारखौ नोंथाङा माबोरै चेक खालामनो, बोरै नायनो, बबे चेनेला नोंथांनि चेनेलखौ नायदों एबा साबस्क्राइब खालामदों, नङा होमबा? अब्ला बे डेशबर्डआव क्लिक खालामनानै बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। आं मोनसे जुम खालामना खिन्थानि। गाहायाव, नैबे गेजेरनि गाहायाव, बेयाव नोंथाङा नुगोन रिसेन्ट साबस्क्राइबार्स। अके, रिसेन्ट साबस्क्राइबार, बेयाव नोंथाङा लास्ट 90 डेजआव नोंथाङा बबे चेनेलखौ, नोंथांनि चेनेलखौ बबे चेनेला एबा बबे सुबुङा नोंथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों 90 डेजनि गेजेराव। एबा नोंथाङा लाइफ टाइमबो नायनो हायो आरो जुन मास, जुलाइ मासनिबो नोंथाङा नायनो हायो। आं बेयाव जुम खालामना खिन्थादों लोगोफोर, नाय रिसेन्ट साबस्क्राइबार। अके, अब्ला बे रिसेन्ट साबस्क्राइबाराव बेबो सि अल आव आं क्लिक खालामगोन।
अब्ला बेयाव डेट दङ, बबे डेटआव साबस्क्राइब खालामदों आरो बे जाय नोंथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों बे बिथांना चेनेला बेसेबां साबस्क्राइबार दं आरो बे बिथांखौ नोङो साबस्क्राइब खालामदोंना खालामाखै, नोङो खालामाखैबा बिनि दारैनो बिनिफ्रायनो खालामहरनो हायो आरोखि। अब्ला हमनानै ला आङो बेहाय अलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव डेट दङ 28 जुनाव 31.7K साबस्क्राइबार दं बिथांना। बिथांखौ आङो साबस्क्राइब खालामनाय जायाखै। हमनानै ला AB क्रेसन, ओमफ्राय बेफोरबायदि माने गोबां चेनेल दङ, बेफोरो आंखौ 90 डेजनि गेजेराव बिसोरो साबस्क्राइब खालामदों आरोखि। अब्ला हमनानै ला 90 डेजल' नङा, जास्ट जुन मासनिखौ बेयाव होदों। जुन 28 खालि 28आव साबस्क्राइब खालामदों, एप्रिल 14आव खालामदों, मे 12आव खालामदों, एप्रिल 18आव खालामदों, जुलाइ 11आव खालामदों, जुन 6आव खालामदों, जुलाइ 4आव खालामदों, जुलाइ 11आव खालामदों। बेफोरबायदि नोंथाङा नायनो हायो आरोखि। अके, आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामदों बिथांमोनखौ नोंथाङा साबस्क्राइब खालामदोंना खालामाखै, आरो जुदि खालामाखैब्ला नैबेहाय दङ साबस्क्राइब, एक्सननि गाहायाव दङ साबस्क्राइब। आं जुदि बिथांनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा एबा आंबो साबस्क्राइब खालामहरनो, बे आंखौ सापर्ट खालामदोंबा आंबो बेखौ सापर्ट खालामगोन होननानै नोंथाङा सानदोंब्ला बिनिफ्राय आङो साबस्क्राइब खालामहरनांगोन आरोखि। बा नोंथांनि गोसो साबस्क्राइब खालामा खालामा, नाथाय आं सानदों जे आंखौ जुदि बिथाङा मोजां मोननानै साबस्क्राइब खालामदोंब्ला आंबो बेखौ सापर्ट होनांगौ होननानै, बिनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों आंखौ जाय साबस्क्राइब खालामदों बे बिथांमोनखौबो आङो रिसाबस्क्राइब खालामनो सानबाय। बेनिखायनो आङो बिसोरखौ साबस्क्राइब खालामना होजोबनोसै। नोंथांमोना नायनो हागोन, आं बेयाव साबस्क्राइब खालामजोब्बाय। जाय बिथांमोना आंखौ रिसेन्टलि साबस्क्राइब खालामदोंमोन, आं बे बिथांमोनखौ आंबो साबस्क्राइब बेक खालामहरफिनजोब्बाय नै लोगोफोर गासिबो। बेनिखायनो आङो गोबांखौनो आंखौ जाय साबस्क्राइब खालामदों बिसोरखौबो आं साबस्क्राइब खालामहरफिनो। आरो आङो बे भिडिअखौ बानायनो थाखाय आं बिसोरखौ साबस्क्राइब बेक खालामहरफिनाखैमोन, नाथाय आं दिनै बिसोरखौ साबस्क्राइब खालामहरबाय आरोखि। जाय बिथांमोना आंखौ सापर्ट खालामदोंमोन नै बिसोरो। अके, बिदिनो गोबां नोंथाङा नायनो हायो। बेयाव लास्ट 90 डेज दङ, बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा लास्ट 365 एबा लाइफ टाइमखौ नोंथाङा क्लिक खालामनो हागोन। आं बेयाव लाइफ टाइमखौ क्लिक खालामनानै नोंथाङा नायनो हागोन। नैबे गाहायाव दङ, ओमफ्राय नैबेयाव एर' दङ, बे एर'आव नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथांनि गासैबो साबस्क्राइबारफोरखौ नायजोबनो हायो आरोखि। नेक्स्ट खालामनानै। अके, बिनिफ्रायनो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामदों, अब्ला नोंथाङा बेखौ गोरलैयैनो बे भिडिअनि गेजेरजों हमनो हाबाय, नङा होमबा? गोसोबायदि नोंथाङा बेफोरबायदि आं जेरै बे भिडिअआव खिन्थादों बे प्रसेसखौ नोंथाङा फल' खालामबानो नोंथाङाबो गोरलैयैनो रोंगोन। लोगोफोर, आंनि भिडिअखौ खनसे नायनायावनो नोंथांमोना गोसोआव थाखागोन आं आसा खालामो। आरो माबाफोर जुदि सोंबावनो गोनां दङब्ला, माबाफोर मिन्थिनो गोनां दङब्ला आंनि कमेन्ट सेक्सनाव नोंथाङा कमेन्ट खालामहरनो हागोन। आं नोंथांनि सोंनायनि फिननायखौ आङो रिप्लाइ हरनो नाजागोन, एबा आं हरखायोबो। अके लोगोफोर, अब्ला बे भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ।